खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय दिनै 5 एप्रिल 2022 इं मंगलबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि मोजां मोननाय अनजालिखौ बुंथिनानै लानो हायै जागोन, साननाया फैमाल थांनो हागौ। वृष राशि लोरबां देहायाव बोलो मोनफिननो हागोन, सावस्रिया जौगाखांगोन। मिथुन राशि सोरजोंबा बायदिसिना होननानै बदनाम होजानो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। कर्कट राशि गोसोआ दिदोमै थानो हागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन, मोजां थासारि। सिंह राशि माबा मोनसे आसा खालामनानै थानायफोरा जाफुंसारगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि न'नि मुवा बेसादफोरा जामलांनो हागौ, जेरैथिंबो नोजोर होनानै सांग्रां थानांगोन। तुला राशि जेखि बादाया जेननो हागौ, बादायनायाव सांग्रां जानांगोन, थासारिया मोजां नङा। वृश्चिक राशि माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हानायनि मानखौ बांहोनो हागोन, गोजोन मोनगोन। धनु राशि दिनैनि दिना गोथार सान, मन्दिरफोराव भोग होनो हागोन, गोजोननायखौ मोनगोन। मकर राशि मानिबा थाखाय जेंना सिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कुम्भ राशि नाजाथाबोब्ला माबा मोनसे खामानिफोर मोननाय खाबु दं, मोजां सान। मीन राशि गावनि मोजां रोंगौथिनि थाखाय मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों।